गुड इभिनिं गाइस। दिनैनि भिडिअआव राकेश ब्रह्मनि फारसे सावरायगोन जे इउपिपिएल दोलोनि स्पक पार्सन जानानै बिथाङा जेजोंबो हाला नालाय रावजोंबो लोगो लाफानानै फैगौ 2025 बिटिसि इलेक्शनावहाय सरकार दानो हायैखौ नुहुरनानै धर्मनि पलिटिक्सखौ बिथाङा लाबोदों। दा बे मोनसे ओरैबादि रोखा जाहा संबिजिराव भारत संबिजिराव लिरखानाय दंखायो आर्टिकल 25 to 28 बेवहाय जोंहा फ्रीडम अफ रिलिजन लिरनाय दङ। बेनि सोमोन्दै दिनैनि भिडिअआव सावरायगोन। हेलो एवरीवन, वान सेकेन्ड वेलकाम बैक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअआव बयखौ गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो सोलोंनायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' जेम्स बसुमतारी एमसिएलए बिथां निसिमानि बे हालामावहाय बिथांखौ जेम्स बिथां सारखौ राकेश ब्रह्म सारा जोंना मस्ट टेलेन्टेड इएम अफ बिटिसि ना होनदों जाहैबाय जे बिथाङा खृष्टान ससाइटिनि सुबुंफोरखौ पकेटाव लानानै गिदिङो। दा बेजोंनो बिपिएफ बा गोरा नङा होमबा खोथाया बे। दा धर्मखौ पलिटिक्सजों फोनांजाबनो नाङा। जोङो भारत संबिजिरा जोंखौ फ्रीडम अफ रिलिजन आरो बियो धर्मआ मोनसे बेक्तिगत भाब, मोनसे बेक्तिगत सिन्थाधारा, बेवहाय जों रावबो इन्टारफेयार खालामनो हाया होननानै भारत संबिजिराव रोखा रोखा लिरनाय दं। दा बेखायनो जोङो बेफोरबायदि खोथाखौ लाबोलायिया मोजां। बेनोथ' आयेन बेरेखा ना, संबिजिरनि बेरेखा। जोङो संबिजिरनि बेनारावसो थानानै रायजो खुङो, नङाबा थांनानै थायो। लोगोसे ओरैबायदि बे जेम्स साराहाय बिपिएफनि, दा बेजों खृष्टान ससाइटिया बेखौल' मोजां मोनो बेबो नङा। नोंखौबो मोजां मोनगोन, सोरखौबा मोजां मोनगोन, आरो नोंखौबो गासिबो हिन्दुफ्रा मोजां मोनजोबगोन बे नङा। सोरबा मुस्लिमाबो मोजां मोननो हागौ। दा ओरैबायदि धर्मजों पलिटिक्सखौ फोनांजाबनाङा। बे धर्मआ आलदा मोनसे गोथार बुस्थुखौ पिउरिटि इसोरनिसो नालाय। बे गुबै खोथाया जाहैबाय मोनसे एरियायाव इसोर खुलुमनो थाङोबा बेयाव पार्टि लानाय जाया। गुबुन गुबुन दोलोनि, बेनि साननायानो फैया। गुबुन गुबुन दोलोनि सुबुंफ्रा, गुबुन गुबुन पार्टिनि सुबुंफ्रा बेवहाय ज' खुलुमहैयो, फुजिहैयो, प्रेयार खालामहैयो, नामाज फरायहैयो बे मन्दिर मस्जिद गिर्जायाव। नाथाय फैखांनानै जेब्ला जायफोरा राजनितिकआव ओंखारनो मोजां मोनग्रा रायजो राजाया बिदि थायो नालाय, बेफोरो न'आव सफैखांनानै बे राजनितिक गावबागाव बेक्तिगत मोनसे सिन्थाधारा आलदा बियो। नाथाय बै समाव बैयाव खुनु धर्मआव खुनु बेबायदि पलिटिक्स फैया। नों उमुगनिसो, नों उमुग खुलुमोना ओरै मोना, बिदिथ' नङा नालाय। धर्मखौ लानानैबो बिदि पलिटिक्स खालामोब्ला बेवहाय मा बुंबावनांगौ दं। बेफोर बिराद गिदिर भुल आरो जोंनि दैदेनगिरिफोरनि। इसोर खुलुमग्राफ्रा मन्दिर मस्जिद गिर्जायाव खुनु नों उमुग पार्टिनि आं उमुग पार्टिनि बेबादि खुनु साननानै रावबो खुलुमा, फुजिया। जेखौ जोंनो संबिजिरा मोन्थाय होदों फ्रिडम अफ रिलिजन थागोन। आरो बिथाङाथ' सोरखौबा पकेटाव लानानै गिदिङाखै। बिथांमोननि गेजेरनिफ्रायबो सोरखौबा मोजां मोननाय, नोंखौ मोजां मोननोबो हागौ, नोंसिनि इउपिपिएलखौबो मोजां मोननो हागौ, सोरनिबा बिपिएफखौबो मोजां मोननो हागौ, सोरबा कंग्रेसखौबो मोजां मोननो हागौ, सोरबा बिजेपिखौबो मोजां मोननो हागौ, सोरबा तृणमूल कंग्रेसखौबो मोजां मोनग्रा थानो हागौ। दा बे धर्म फुजिग्राफोरखौ बै राजनितिकनि सारियाव दोनहरनाया राकेश ब्रह्म बिथांनि बिराद गिदिर मिस्टेक होननानै आं सानो। फैबाय थानाय इयुनाव बिथाङा बेबायदि लागाम गैयै खोथा बुंबाय थायोब्ला हयथ' बिथांनो पार्टिनिफ्राय टिकेट होआबो जानो हागौ। मानोना बेवहाय बयनिबो धर्मखौ सनमान होनांगौ, बयनिबो धर्मखौ नेवसिनो नाङा, सनमान हो। नोंहा नोंनियाव थागोन, बयखौबो सनमान होनांगौ। बे आरो दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। स' थेंक इउ फर वाचिं।